Halo logoman जों दा लोखि पारा फैबाय आरोना साब्रैल' बारा नङा जों बारा फैखाया राइडफोराव बारा मानसिबो लाबा जोङो Hello guys, नै जों दिनै मोनसे जायगायाव थांनायदो कुमारकाटा बेलकुटि होननाय जायगायाव जों ओंखारजोब्बायानो नोंथांमोना नायलांबाय थादो जों थांनायखौ बहुत मजा जागोन बे थांगासिनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि मटु बस्ति इउटुब चेनेलखौ नोंथांमोना मोजां जायगा नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांदो बेखिनियाव जोंहा लोगो सासे नेगासिनो दं जों बेखौ लोगो मोनबाय जों दा थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा थांनोसै साइकेलजोंनो साब्रै दं जों दा बेयाव फट' लादोंमोन लोगोफोरा दा फट' खेबखांबाय जों दा थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मटु बस्ति इउटुब चेनेलखौ बहुत मजा जायगा नुगोन बेखिनियाव भिउसा जोबोद समायना नोंथांमोना नायलांबाय थादो channel aku pernah saya lewat, nang mana naik sinar dah, mana man, mutu posti channel naik nang mana, jangan naik sini, kumarkatta, welcome mana, macam mutu vlogging naik sini nang mana nunu mungkin,
मानोना दिनै जोङो थांनायखौल' नुहोगोन नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना मोनसे जायगा नुनो मोनगोन आरोना माने फार्स्ट टाइम आरोना जोंना मटर ब्लगिंआ ओंखायनो बारा खरसा जायाखै आरोना हा गाइस नै जों दा बोरैबागान बेराद कमिकाता थांगासिनो आरो नोंथांमोना नायबाय था साइकेल सोलाय बेकार जिबन उपाय गैया मा खालामनो हेलो लोगोफोर जों दा लोखिपारा मोनफैबाय आरोना साब्रैल' बारा नङा जों बारा फैखाया राइडफोराव बारा मानसिबो लाबा जोङो नै जा हेमेन्दा दोङो राकेश दा दोङो बर'सो दा जों बर' गथ' मोननो मथा मथि 1 घन्टासो लाबावगोन थाय बारा गैलाबो मोनसिगोन नोंथांमोना नुनो मोनसे नेक्स्ट भिडिअ आरो मा होनो भुटान ना मा होनोमोन थाबैनो लोगो मोनगोन थाबैनो लोगो मोनगोन बगाजुलि नोंथांमोना सोरबा बगाजुलियाव फैफेराखैबा बे राइडनि गेजेरजों नुनो हागोन बे ब्लगावनो